खायसे तामुन खुमाके इको शनिबारनि 6टा सारा 6टा समायाव SDM स्टाफ जेनेरेल सेक्सन बरक थांगै आनो आक्रम खालायो माने आनो बुसाग्रम खा जत किसु खालायनानै नायखाखा आं अगियान हायनि थांमाने बिसिंखै काम खालायया बरं ब आनो हाके रम खा जेके आबुफुरा आं अगियाननि थांगा आनि आमा परिसं नासा दंबो ओ आमा परिसं न आं सेरे खना नायखाय बो आनो माफ खालायसिदि अफिस रको के नता साथि ने हो गाय को आनि अरो बुतु खुमाखा तमु ता गिरिं इंडिया के आबो नाम सामा मुसुमाके जत छिनि आगरतला सदर बा जे कुनो चाकरि खालायनाय बरर एको सामनो बिसास खालायै कायसा कनै नगो हाकेता हाबनानै बिसा माना तामि मानाबो खालाया जों बिसासनि बिसिंगति समो हाय खालायो के सामनो बिसास खालायने हो एकजन आं चिकन बरक चाकरि खालाय दंगो कायसा सदर SDM हाय खालाय दंगो जदि SDM सं जदि गनो एक्शन नाया के आं नंनो अच्छा खरागा borok boke borok bumu tamote bono nungga ringitlang ang ringit ya bo dorja thuk khalayo ar pore ang khulok goi rekha sabo ni khulok na sakang mani ang iko kha ne sab ang omo hai se iko khulok ka sini wa nang ne sab bindu kamo korbi lot abo hai boko tam chakri khai UDC ar pore যদি एको अमाहाय खालाय केंके आं एको खाताय को आबनि बांगै आं बनो जदि अफिस स्टाफ संबंनो बा SDM जदि सास्ति नायके आं बनि खानि सास्ति नायता नायमानि बिल पारा बरो बनि पारा जुगिन्दर नगर अनि खनाव अच्छा के नि के और नि आं के और आं आनि पारा केंके यां बिस्रांगन्ज आर परे नि नगि बसायकरे जा आनि बसायकरे आं एकजन आनि आमा परिसिंनो तै दंगो आनि बसार एको चाकरि खालाय दंगो बायमोन बाङा आं साजु हायबो आं बनो बिसास खालायै सा नङै थांनि का सा नङै थानि मानि बिसिं पिसे आनो अंकलक तै अमा हायके रम के म फलबुराना नाख्या आबो से बो आनो बिसिं ते हटात के मय खालाय एको बायख्या बि टारगेट गेरे खाजनि न हायनो आनि आमा करि इनके तो खालायनानै सम्भव बतनो दंगो आं तां उलनि बस्तंग तो कुनो बस्तंग तां खायनाया के बरं ताङो माहायनो नांबा आंथ' बनो बिसास बुलो के बिसासनि बिसिङै ताङो आनो माहाय बरं खालायना के आनि आं जे माहाय बिसास आं सेनि माहाय के अदेक को जागो या कर जागो ताइ अन्य स्टाफ के अन्यजन के बरं माहाय नंनाय बुलो के जदि अर सास्ति साजाय नाय बिसास बुलो के बिसासनि बिसिङै ताङो आनो माहाय बरं खालायना के आनि आं जे माहाय बिसास आं सेनि माहाय के अदेक को जागो या कर जागो ताइ अन्य स्टाफ के अन्यजन के बरं माहाय नंनाय बुलो के जदि अर सास्ति साजाय नाया के आर परे नरंनि बरंना तेबुरि ना दं आबनिसे आं मारि आप बरं हे बरं चाकरि खाय SDM सदर न चाकरि खाय बम हाय पुसो चाकरि खाय को UDC ओ चाकरि खालाय UDC ओ चाकरि खालायो आबनो इको खालायता आनिन क्वार्टर हे बरं जागा अजानि क्वार्टर आ चलानि क्वार्टर हे बरं क्वार्टर बो निजि सनो नंनि थांगा नि नारा नकनि थांगै हाबै थां नकनि हागै थांगै थांमानि बिसिंतै ओटा जरा नबो सारा 6टा अफिसनि थांगै सारा 6टा बतना बहुत दिन आबो शनिबारनि 1 तारिख शनिबारनि 1 तारिख माहाय गथन नंबर बन सिथि रेखा आं एको DM कायसा रखा SDM कायसा रखा के थिनि बरक रंनो बिसासनि बिसिङै जे माहाय खालायो के खुसियार दंबायदि जतनो आबन बाङै मा साकाता SDM बाखे नों माला कल साकाता सावै आं लिखि तरखा SDM थाने आं थांका ओके एक्शन नाना दर एक्शन नाना खने सावो के आं DM रखा SDM रखा ताबो बरं आं थानि फैसा रिक्वेस्ट सानपाना आं मानिया दिनै आं रास्ताफोर थैदों आरो फन थैदों बरं आनो नेक्स्ट टाइम ते बुङै मानो आं एकजन चिकुन चाकरि आं एकजन ग्रुप दि चाकरि हा बबाके आं टास्क खालायमान बानो सरियो आबनि बाङै आं इको खालायो जतै बिसासनि बिसिङो जतनो थिनि चाकरि खालायने बरर अम हायै मानो बिसास न आसक तांबाय जाथों या संनानि सामके किनि कसाका बर साखा आनि कसांगे को खांगरा साखा या तो इको मति साइमालिया या संनानि इको डॉक्टर थानांका डॉक्टर थानानि समय गरै आनि ngै दंखा समय
Iko malah ke beton rumah kurang pusat ni bopor bilang amun bangai angko Sakit pun kata kau na. angke ko SDM mana angko khalayo bobo SDM Kau bosor kata kiri. angke 8 bosor angka Orang mana? ang orang mau join Ayam khalay ni kaya bos mana? ani jibona ang 10 bosor agor tolak angka kuno iko khalaya bos mina ani sori ni tas iko khalayo office staff bo bui hinget office staff be kan kuno khalaya boko office staff ang bono dada hame se ringai to ke boko dada man bis Bini bisa tahu. bihi busa tongo khoni khnawo ang ma kol banyo gya ko khosimi khnawo ke ko mo haisawo bisas ni bisinte bo anu mo haise khalai ma ma cha ta Okay.